गोजोन्थों नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि बिटिसिआव मा जालांनो हमखो रायजो राजाफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा। मानगोनां प्रमद बर' आरो बेबायदिनो इउजि ब्रह्म बिथांमोनहा बुंदों दा सान्ति जाबाय नायदो मोनायावनो सासे बर' आइजोखौहाय गोदोना हाफ्लंनानै जिनाहारि खालामनानै गालांनाय घटनाया बेसे दुखुनांथाव बाथ्रा। आरो नैबे साइडआवहाय थाम्बनेलावहाय नोंसोर नुगासिनो दङ, भिडिअखौ नुगासिनो दङ रायजो राजाफोर, बियो जाहैबाय मानगोनां माबानि प्रमद बर'नि तामुलपुर ओनसोलनिनो बे घटना। रायजो राजाफोर बेनो सान्ति सुक्तिया, नोंथांमोनहा नुबायना? बेखौनो होनो सान्ति सुक्ति। आरो बेबायदिनो हरना गुना बेरायनो हायो। आरो नैबे आइजोआ बेसेबां दुखु फोरमायदों, मेगनाव मोदै खुगाव खुदै, नोंथांमोना नायलांबाय थादो बेसे दुखु। जुदि जोङो सिगां समावहाय BLT थानाय समाव रावखौबो नासयनो हायाखैमोन जोंनि बर' हारिखौ, आरो बिनि उनावहाय NDFB थानाय समावहाय रावबो बेबायदि जोंनि बर' हारिखौ नासयनो हायाखैमोन। दा जोंनि बर' हारियाव बिदिनो थानांगौ होननानै आङो साना। जुदि जोङो फुल फ्लेजेड पावारफुल पुलिस पावारफोर मोनबोलायनाय जुदि जोंनो BTRआ जायोमोनब्ला जोङो बेबायदि जानांनाय नङामोन होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनायनि गेजेरजोंहाय कमेन्ट खालामहर। फिसाजो दंमोन, फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन। बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला, दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आंथ' बेयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो, इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय, हर थानानै इनिफ्राय माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखौ। थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय। ओमफ्राय आखाइयाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो। ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव खारबाय आं। लामासिम बोरै सहैखो आंबो पात्ता गैया। आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं, 1.5 बोसोर जानाय आरो, बेखौ बामनानै फैदों आं। ओमफ्राय नायबा मानिनाय आरो रावबो गैयामोन न'आवथ'। फिसाजो दंमोन, फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन। बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला, दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो ओमफ्राय बिनि हौवाया पटाराव थायो, पटाराव खामानि मावो आरोना, आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो। ओमफ्राय दा रावबो गैयामोन न'आव। ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय। ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो। दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि, गावथ' हाया बेबायदि हाना लानो। सोरलाय गाव हागोन बिदि मोननै हाना लानो गोदोनियाव, आंनि बायदि 1.5 बोसोर जानाय आरो, बेखौ बामनानै फैदों आं। नायबा मानिनाय आरो।